मोनसे मावफुं आफाद एबा एजुकेटिभ मिटिं जों लादोंमोन आरो बे एजुकेटिभ मिटिंआव जोङो थांनाय 15 अक्ट'बर खालि जिहेतु आफादखौ जों दाना लादों आरो बे आफादनि थांखि बायदियै जोङो दिनै बे उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय जेसेबांखिनि एक्स एनडिएफबि दङ बिथांमोनखौ जोङो ज' बोनथुमनानै बिनि उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन जों बेखौ आफाद हिसाबै आफादनि आफादगिरि सकेन ब्रह्म एक्स एनडिएफबि लोगोसे नेहाथारि नागेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो बिबान जोङो मोननो हादों आरो जों आसा खालामदों एक्स एनडिएफबि रिलेटेड जेसेबांखिनि समस्याफोर दं बे समस्याफोरा जिल्लानि सिङाव बिथांमोननि दैदेननायजों जाहाथे गासैबो मावफुंजायो जों बेखौ जोङो हास्थायदों एबा नाजादों जेराव जोङो थांनाय नैबे 15 अक्ट'बरनि उनावहाय एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनखौ जों दाना लानायनि उनाव जोङो एनडिएफबि रिलेटेड जि बिटिआर सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जालांनाय बेनि दफा मथे 9.2 आरो 9.4 आरो 10.2 बे एनडिएफबि रिलेटेड बेखौ लानानै जोङो थांनाय 18 नभेम्बर खालि भारतनि नखर मन्त्रि मानव गेदेत अमित शाह बिथांनो जोङो गांसे मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइ होदों आरो बे गोसोखां बिलाइखौ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार ए.के. मिश्र बिथांनि अफिसनि थ्रुयै बिथांनि आखाइजों जोङो बेखौ हम मिनिस्टारनिसिमहालागै जोङो दैथायहरदों आरो बेयावहाय जोङो थांनाय 2020 मायथाइनि सुक्तिनि उनावहाय जिहेतु एनडिएफबि जेसेबांखिनि रिलेटेड केसफोर दं दफाफोर दं बा जायफ्रा दिनै एक्स ग्रेसिया मोनाखै आरो जायफ्रा दासिमहालागै मा होनो रिहेबिलिटेसन मोनफुङाखै बेखौ बिटिआर सरकारनि मानव गेदेत प्रमद बर' आरो नि दैदेननाय आरो डिपुटि चिफ मानव गेदेत गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जिथु दिनैसिमहालागै बे मावफुंजानानै दंबाय थायो आरो जेसेबांखिनि जोंहा दासिमहालागै बे एनडिएफबि रिलेटेड सिबिआइ आरो एनआइए केसाव जायफ्रा दिनै जेल जानानै दंबाय थायो आरो बे जेल जानानै थानाय फोरनि सायावबो जेसेबांखिनि अफिस आदालत बा मकर्दमायाव जि खामानि मावनो माने गोनां जादों बे खामानि मावनायावबो सम्पुर्ण भाबे जोंहा बिटिआर सरकारनिफ्रायनो बेखौ हेफाजाब होबाय थादों आरो बेखौ जों मिथिगौ आरो बेखौ लानानै नाथाय जोंनियाव माखासे जोंनि गेजेरनिफ्रायनो बेयावहाय गाव गावनि राजनिति मुलाम्फानि थाखाय गावसोरसो मावदों होननानै गोबां माने मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मावबाय थानाय बाथ्रा बिथांमोना फोसावना लादों नाथाय बे खोब माने दुखुनांथाव एक्चुअलि बेबायदि क्रेडिट पलिटिक्स थांनायखौ जों लुबैयाखै ओंखायनो जों दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै बिथांमोननि बा जायफ्रा दिनै जेल जानानै दं जायफ्रा दिनै गोबां केसफ्राव गोलैनानै दं आरो जायफ्रा दिनैहाय एक्स ग्रेसिया मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै बेफोरनि थाखायबो जों सम्पुर्ण भाबे जिहेथु जोंहा दफाफ्राव जोंहा लिरनाय दंखायो सक्तिनि दफायाव जोंहा लिरनाय दंखायो बेखौ आखरे आखरे जाहाथे मावफुंनांगौ बे बेलायाव आरो लोगोसेयै जोंहा एक्स एनडिएफबिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोननो जायफ्रा दिनै बैसो दङ
क्वालिफिकेसन दं बिथांमोननो साख्रि थिसननांगौ बा पारामिलिटारियाव होनांगौ आरो लोगोसे आसाम स्टेटनिफ्राय जि पुलिस डिपार्टमेन्टआव दासिम जि माने 2% जि रिजार्भेसन होदों बिनि सायावबो जोङो आसामनि DGP आरो लोगोसे ADGP SB ब्रान्चनि बिथांमोनजों जों सावरायदों आरो बिथांमोनहा जोंनो थांनाय नैबे टेरिटरियेल आर्मियाव जि फुल आर्मिमोन बियो टेरिटरियेल आर्मियाव थिसननायनि थाखायबो थांनाय नभेम्बरनि 27 अक्ट'आव 27 अक्ट'आव जोंनो मोनसे स्पेसियेल डे हिसाबै बे रिलेखौ जोंनो होदोंमोन आरो लोगोसे दा आसाम सरकारनिफ्राय जोंखौ बुंदों DGP लोगोसे ADGP बिथांमोना जोंखौ बुंदों जे जायफोरा दिनै आसाम माबायाव मा होनो रिक्रुइट माने जानो थाखाय फर्म फिलआप खालामदों बिथांमोननि सम्पुर्ण डाटाखौ जोंनियाव बिदों जायफ्रा दिनैहाय माबा साख्रिनि थाखाय आवेदन खालामदों बेखौ जों दा हैनो थाखाय ज'जा खालामदों आरो जेसेबांखिनि जोंनियाव दा केस जानानै दं हाइनेस आरो नन हाइनेस बेफोरनि केसफोरनि सायावबो जोंनो गासैखौबो डाटा होदों आरो जायफ्रा दिनै माने एक्स क्रिसिया हिसाबै मोननांगौ मुंख्लंफोर दं बिथांमोननि माने जाय गैया डकुमेन्ट गैया पुलिस माने भेरिफिकेसन जायाखै रिपर्ट जायाखै दिनैसिमहालागै मोनाखै बिथांमोनखौबो सिनायथि होनो थाखाय जोंनो XNDP निफ्राय गांसे माने मेम'रेन्डाम बा सार्टिफिकेट होनानै जोंखौ माने होनो खावलायदों दा बे हिसाबै जों दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों जों बेखौ फोरमायहरदों जे जायफ्रा दिनैहाय बे साख्रिनि आवेदन खालामदोंमोन आरो जायफ्रा दिनै माने एक्स क्रिसिया दिनैसिमहालागै मोनाखै बिनि थाखायबो जों दिनै खामानि मावगासिनो दं आरो बेखौ जोङो आसाम सरकारा बा आसाम सरकारनि जायफ्रा बिबानगिरि बिथांमोना जोंनो मावफुंनानै होनायनि थाखाय खोथा होनाय लेखा जोङो दिनै बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जों सावरायबाय आरो बिनि थाखाय सम्पुर्ण भाबे खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे रिजलिउसन दिनै लादों थांनाय 2021 मायथाइनि उनाव जिहेतु NDP रिलेटेड जेसेबांखिनि इश्यूसफोर दं बा केसफोर दङ बेखौ XNDP नि मावथिफोरानो दिनैसिमहालागै मावनानै फ्राय आधा आधि जोबफ्रामजोब्बाय जेरावहाय जोंहा केसफोर दङमोन बे केसआ फ्राय 401 दासिमहालागै उइद्र' जाबाय आरो जेसेबांखिनि XNDP फोरनो माने रिहेबिलिटेसन होनांगौ दासिम 678 सा जोंहा दंबावो आरो बे 678 सायाबो दा जोंनि मिथिनायाव आसाम सरकारनिफ्राय जोंनो मिथिहोनाय लके बेयो फाइनेन्स माने डिपार्टमेन्टआव हाबना दंहैयो फाइनेन्स बे रिलिज जाबानो बे जोङो बेखौ होनो हासिगोन आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि एक्स क्रिसियाफोर दं जायफ्रा दिनै भेरिफिकेसन जाबाय भेरिफाइड जाबाय सरकारनिफ्राय फ्राय बियो 400निबो बारा बे माने एक्स क्रिसिया जों मोननो हाबाय आरो माखासेया दा अन भेरिफिकेसन जानानै दंबाय थायो आरो माखासे जायफ्रा भेरिफाइड जाबाय बिथांमोनखौबो होनायनि थाखाय जोंनो खोथा होदों नाथाय बेखौ जेसेबांखिनि माने NDP नि माने जायफ्रा दिनैहाय गोथां दं जायफ्रा बिबानगिरि जोंहा डिपुटि चिफनिफ्राय लानानै EM फेरेंगा बिथांमोननि दैदेननायावनो जिहेतु बेखौ मावगासिनो दं सरकारा बिथांमोननो मावनो दायित्व होनाय हिसाबै दा बियो XNDP जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दं बे वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बेखौ मावबाय थादों दा बे मावबाय थानायनि गेजेरावनो जोंहा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे XNDP रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि XNDP फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों मानो होनना बिथाङा खुनु XNDP नि माने सोद्रोमाबो नङामोन आरो XNDP नि जेसेबांखिनि इश्यूसफोर दं बिथाङा एक्चुअलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया आरो बिथाङा खुब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेम्ब्लि माने स्पिकार जानानै जोंनि NDP नि
इसुसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खुब लासिं सिं जादों। जाय बिथांमोन एक्स-एनडिपि होनानै बिथांमोनखौ लोगो हमदों बिथांमोनसो नंगौ जाय एक्स-एनडिपि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स-एनडिपिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकेल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै राजनीति माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै एक्स-एनडिपि वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै गोदानै पिउरलि जोङो एक्स-एनडिपि रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों। मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौ फोरमायहरदों दे जायफ्रा दिनैहाय बे साख्रिनि आवेदन खालामदोंमोन आरो जायफ्रा दिनै माने एक्स ग्रेसिया दिनैसिमहालागै मोनाखै बिनि थाखायबो जों दिनै खामानि मावगासिनो दं आरो बेखौ जोङो आसाम सरकारा बा आसाम सरकारनि जायफ्रा बिबानगिरि बिथांमोना जोंनो मावफुंनानै होनायनि थाखाय खोथा होनाय लेखा जोङो दिनै बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जों सावरायबाय आरो बिनि थाखाय सम्पुर्ण भाबे खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे रिजलिउसन दिनै लादों। थांनाय 2021 मायथाइनि उनाव जिहेतु एनडिपि रिलेटेड जेसेबांखिनि इस्युसफोर दं बा केसफोर दङ बेखौ एक्स-एनडिपिनि मावथिफोरानो दिनैसिमहालागै मावनानै फ्राय आधा-आधि जोबफ्रामजोब्बाय। जेरावहाय जोंहा केसफोर दङमोन बे केसआ प्राय 401 दासिमहालागै उइद्र' जाबाय आरो जेसेबांखिनि एक्स-एनडिपिफोरनो माने रिहेबिलिटेसन होनांगौ दासिम 678 सा जोंहा दंबावो आरो बे 678 सायाबो दा जोंनि मिथिनायाव आसाम सरकारनिफ्राय जोंनो मिथिहोनाय लके बेयो फाइनेन्स माने डिपार्टमेन्टआव हाबना दंहैयो फाइनेन्स बे रिलिज जाबानो बे जोङो बेखौ होनो हासिगोन आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि एक्स ग्रेसियाफोर दं जायफ्रा दिनै भेरिफिकेसन जाबाय भेरिफाइड जाबाय सरकारनिफ्राय प्राय बियो 400निबो बारा बे माने एक्स ग्रेसिया जों मोननो हाबाय आरो माखासेया दा अन भेरिफिकेसन जानानै दंबाय थायो आरो माखासे जायफ्रा भेरिफाइड जाबाय बिथांमोनखौबो होनायनि थाखाय जोंनो खोथा होदों नाथाय बेखौ जेसेबांखिनि माने एनडिपिनि एक्स माने जायफ्रा दिनैहाय गोथां दं जायफ्रा बिबानगिरि जोंहा डिपुटि चिफनिफ्राय लानानै इएम फेरेंगा बिथांमोननि दैदेननायावनो जिहेतु बेखौ मावगासिनो दं सरकारा बिथांमोननो मावनो दायथ' होनाय हिसाबै दा बियो एक्स-एनडिपि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दं बे वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बेखौ मावबाय थादों दा बे मावबाय थानायनि गेजेरावनो जोंहा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे एक्स-एनडिपि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स-एनडिपि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों मानो होनना बुङोब्ला बिथाङा खुनु एक्स-एनडिपिनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स-एनडिपिनि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्सुवेलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया आरो बिथाङा खुब लासिं सिं जादों सासे माने आसाम एसेम्ब्लि माने स्पिकार जानानै जोंनि एनडिपिनि इस्युसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खुब लासिं सिं जादों। जाय बिथांमोन एक्स-एनडिपि होनानै बिथांमोनखौ लोगो हमदों बिथांमोनसो नंगौ जाय एक्स-एनडिपि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स-एनडिपिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकेल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै राजनीति माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै एक्स-एनडिपि वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै गोदानै पिउरलि जोङो एक्स-एनडिपि रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों।